आंखौ नोङो लालाय गारलाय सना रुफाबो नङा गुन गैया नोंनि महर साजायफबनायनि बेफारि नंदों नामा नों आंखौ सना मोजां मोननायनि अजन सुनायनो नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन सना नेबाय थानो सां गोसोनि साननायफोरखौ फोसाबखानो सां बुङा मालाय मा सना गलामसो आंहा उन सिगां गैया जेबो होनोलाय आंहा गोसो सिङाव गायना दोननाय बिबारनि फुलि लुफावनानै होगोन आं अननायनि दै सानखि सेन्देल जरासेखौनो अनसि अनसि गानो आं जफ्लांबायोब्ला फिनलायबावना गानो आं अब्ला साननो हागोन नोङो नोंखौ बेसे जोथोन लागोन अब्ला साननो हागोन नोङो नोंखौ बेसे जोथोन लागोन बेफारि नंदों नामा नों आंखौ सना मोजां मोननायनि अजन सुनायनो नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन बिदिनो थाबाय थागोन गोसो गोरलै जानो हागौ बुजिस'वा जानो हागौ रागा जोंलाबायनो हागौ नों आखलावसो जानो हागौ बैसोआवथ' गोरलै नङा नों आंबो अननायालाय अनो दंनाय मानि होनो सानो दसे समखौ नेथ'नांगोन नों अननायालाय दङ नाथाय समासो मिलायथारासै हेंथा मोनदोंब्ला आंखौ आनज्रायलांनो हागोन नों बुङोब्ला आंबो आनज्रायलांनो हागोन दां डाइरेक्ट नङाबाबो लासै लासैनो डाइरेक्ट नङाबाबो लासै लासैनो ला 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 अर्डार होना मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन जमेट'आव अर्डार होना मोनजानाय बायदि मोनजानाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन माइबारियाव गुमा गोथाव मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ बारसिन हैगौमोन फाग्लि आंदि नोंखौ बेसे अनो फाग्लि आंदि नोंखौ बेसे हास्थायो फाग्लि आंदि नोंखौ बेसे अनो फाग्लि आंदि नोंखौ बेसे हास्थायो सेरजोंबो सोंनो हाया फारलाजोंबो सोंनो हाया फाग्लि आंनि अननायखौ सेरजोंबो सोंनो हाया फारलाजोंबो सोंनो हाया फाग्लि आंनि अननायखौ
होना मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन बोरमाया गाबो मेलेले मोसौआ गाबो म' म' बोरमाया गाबो मेलेले मोसौआ गाबो म' म' दाउखाया गाबो गा गा दाउलाया गेसेर ग गेरे ग आंनि नोंखौ अननाया जालांबाय ग गेरे ग बोरमाया गाबो मेलेले मोसौआ गाबो म' म' बोरमाया गाबो मेलेले मोसौआ गाबो म' म' दाउखाया गाबो गा गा दाउलाया गेसेर ग गेरे ग आंनि नोंखौ अननाया जालांबाय ग गेरे ग फ्लिपकार्टआव अर्डार होना मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन जमेट'आव अर्डार होना मोनजानाय बायदि मोनजानाय मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन माइबारियाव गुमा गोथाव मोननाय बायदि मोननाय मोनब्ला सना नोंखौ बारसिन हैगौमोन सना नोंखौ ला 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 सना नोंखौ दिं थिगिदिं थिगिदिं सना नोंखौ मोनखानाय ना बेदरा गवा ग लोंथारनोसै हाखा हुखा अरखाजोबनोसै ओइ सिख्लाफोर ओइ ददेरेमोन नोंस्रालाय मानोथो एरा एरा नोंस्रालाय मानोथो बेङा बेङा नैबेनाव 5 लाख दं आंनावथ' दाजाबला दाजाबलि साराय 8 लाख दं नैबेनाव थार दं नैबेनाव स्करपिय' दं आंनावथ' नायल' जाल' गंसेल' दामफार बोराय दं भुटानाव थांनो ना दार्जिलिं थांनो निउ इयाराव गुसु गुसु बियार लोंनो ना विस्कि लोंनो अर सायनो ना कम्बल जोमनो गुस्थिनि मोदोमनाय नोंनि खानायनि मोदोमनाय थानो हाला गोसोआ गुरलुब गुरलुब मोनलायथारबाय नोंनि जान्जि सोमावनाय नोंनि बिखा सोमावनाय नोंनि मोदोम नांजाब नांजाब आंजों मोसाफानाय गोसो थोनाय दङब्ला थगाय हरदो दिनै
सानसे हरसे रंजानि दिनैनि समखौ मोनफिनला गाबोन हले आंहा सम गैला हरसे थारला मोसागोन जों बोसोर गोदाननि हाद्रि हाला गुफुंहोगोन रंजा बयबो रंजा हानाय मानि बयबो बोसोर गोदाननि आमोनाबाय हारि खाथियाव फैदो फैदो फावखुंग्रि नों बड'लेण्ड रायजोनि मुङा नोंनि मा आरो बबे एलबामनि सोर फावखुंग्रि नों बड'लेण्ड रायजोनि मुङा नोंनि मा आरो बबे एलबामनि मोखां गन्थं मेकआपजोंनो नोंनि बुंफबलायनाय ओइ जारा नायफ्लां नोंखौ गोसो थोफ्लांगारबाय आंहासो हाबाब नायफ्लां नोंखौ गोसो थोफ्लांगारबाय सोर मोदायजो नों बबे जायगानि हाजो खर'नि ना नों हायेन रायजोनि मेगन खनाजों नायहर आंखौ दिबाना खालामबाय जानाय लोंनाय बावगारफ्लांबाय नोंनि बहिनि नांमारबाय जानाय लोंनाय बावगारफ्लांबाय नोंनि बहिनि नांमारबाय जानो मोनदोंमोन आं उन्दै समावहाय गोसोखौनो नाङा होनना बरबाद जागोनबो फोरोंजानो मोनदोंमोन आं उन्दै समावहाय गोसोखौनो नाङा होनना बरबाद जागोनबो गैला गैमारला आं गादलिफ्लांमारबाय सानजा सोनाब साहा खोला बदनाम जाजोब्बाय गैला गैमारला आं गादलिफ्लांमारबाय सानजा सोनाब साहा खोला बदनाम जाजोब्बाय सनि लैया गै सनि लैया गै सनि बेबारावबो थगाय जालायबाय बेबारावबो सिगनेलखौ जाबाय सोर फावखुंग्रि नों बड'लेण्ड रायजोनि मुङा नोंनि मा आरो बबे एलबामनि मोखां गन्थं मेकआपजोंनो नोंनि बुंफबलायनाय